आन्दायना थाबाथाय मोनखानायबो नंला आरो नों जायगाखौबो सिनायखायाबा माखो So guys, नोंथांमोनाथ' आंखौ मिन्थिखायो कार्बि आंलंनि होननानै बेनिफ्राय आं नोंथांमोननो दिनैसिमहालागै कार्बिनि जेबो जोंनि कार्बि आंलंनि कार्बिफोरनि जेबो फेस्टिभेलफोर देखायाखैना दिनै आं नोंथांमोननो कार्बिनि फेस्टिभेल देखायगोन आं बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना नायलांबाय था दा आङो तारा लांसन होननाय जायगायाव फैदों माने कार्बि युथ फेस्टिभेल जागासिनो आंजों लोगोसे दा नै बे फैफादों लोगोसे दाखालनिफ्रायनो फेस्टिभेल नायगोन होननानै बुंगासिनो दंमोन ना दिनै नुमारसिगोन दा जों थांबाय थागोन नै लामाया साफा गोदान जाजोब्बाय बेनिफ्राय जोंनि कार्बि आंलंनि सोमोन्दै आं नोंथांमोननो माखासे बुंनानै होनि जोंनि कार्बि आंलं डिस्ट्रिक्टखौ दानाया जादों 1990 सननि फेब्रुवारिनि 2 तारिखआव बेनिफ्राय जोंनि माने हेडक्वार्टारा दिफु जाहैबाय लोगोसे जोंनि एरिया माने जोंनि कार्बि आंलं एरिया टटेल 10,435 ओमफ्राय जोङो आं बुंनानै होनि 2011 आव जोंनि कार्बि आंलंनि पपुलेसना 6,60,000 जादोंमोन खिन्थु दा बेसेबां जाना दं आं बेखौ मिन्थिथ'वा फेस्टिभेलावथ' जों सफैबाय बेनिफ्राय जों बबेबा दाबसे जायगायाव बेरायनो थांबाथाय फार्स्ट थानायनि जायगाखौ नायगिरग्रोना लानांगौ दा बेनिखायनो जोङो थानायनि जायगाखौ नायगिरग्रोदोंसै माने टेन्ट खानानै लाग्रोदोंसै बेनिखायनो टेन्ट हाउस नागिरग्रोनि बबेयाव मोनो जों टेन्टखौथ' लाना फैखादों खिन्थु थेवब्लाबो जायगा नांगौ जों खना खनस्रा जायगायाव दानिया जोङो केम्प साइडआव सफैबाय बेनिफ्राय आं नोंथांमोन बुंनानै होनि बेयाव थानो थाखाय आङो 500 ताका होनांदों बे जायगाखौ लानो थाखाय माने बे एरियाखौ सासे मालिकआ नायो आरो रावबो डिस्टार्ब खालामनो मोना जोंखौ ओमफ्राय नोंथांमोना जुदि टेन्ट गैया माने टेन्ट नैबेयाव अलरेडि टेन्ट थाखायो सासे मालिकनि बेयाव नों थानोबाथाय हरसेयाव 2000 नङाबा 3000 होनांगोन बेनिखायनो गावनि टेन्ट लाना फैबाथाय मोजां बेनिफ्राय बेयाव रेजिस्टार खालामबा नोंनि आखायाव बेज मोनसे मोनगोन माने नों बे टेन्टनि होननानै नै बिदि बेजखौ मोनगोन आखायाव गाननांगोन नोङो होमबाथाय माने बिसोरनि मालिकफोरा मिथिगोन आरो नों हराव थांलाय फैलाय खालामबाबो जोंनि केम्पनि ओमफ्राय नै फेस्टिभेल जानाया बैयावनो खाथियावनो बारा गोजान नङा बे खाथियावनो आरो ओमफ्राय आं नोंथांमोन बुंनानै नै बेसा पजिलप' केम्प साइटनो बेनि नामा ओमफ्राय जों बेनिफ्राय थाबनो ओंखारदोनसै टेन्टआबो जाखाबाय जेला मोनाबायबो समाबो माने बेरायनायनि सम जाबाय 3ता बारबाय नोंथांमोननो दा देखायहैदोनसै So guys, बेयाव नै जों बै न'आव बिराद मानसि फैयो बेनिखायनो दसे फट' लाखांबाय गासैबो नाय जोंनि मानसि नुनाय नङा आरो दख'ना गानग्राया नोंल' ना साफा जेथिं नायो दा जों बेनिफ्राय थांबाय थादोंसै बिराद बार बारदों ना मोजांबो नांदो ओमफ्राय बैयाव गाखोनोबाथाय टिकेट नांगौ नामाथाय फैग्रा खालि जानायनिल' स्टार्ट जाबायानो जों फैबाथाय बांसिन जानायफोरखौल' फैयोना जानायनि थाखायल'सो दा चावमिन माबा माबि जानांगौ अमा हांनाय बायदिसिना हा गाहायाव थांनो जा गाहायाव माबा दं स्टेजफोर प्रग्राम जानायफोरा दं खालि मोना जाबायानो मानो होनना बुंबाथाय 4ता जाबायानो समा नायनायावनो बोरै खारखोथा इसेबांखिनि बेयाव प्रग्राम जागासिनो गासैबो नेनानै नायदों नै मोसाग्राफ्रा बेजाय स्टेजआ गावबागाव स्टेज दंखायो ओमफ्राय बे मोसाग्रानि जागोन मोसाखांबायानो दासो नै मानसिफोरा बेयावल' नङा आरो दा बहुत गेदेर एरिया बे फिसा एरिया नङा बहुत गेदेर एरिया बहुत गेदेर ओमफ्राय बै जायबो गोबां दं नों देखाय 1 घन्टासो थाबायबाबो जोबनाय नङा जायगाफोरा इजा खना आरो मानसिया बिराद जादों ना जाया नङा जादों साफा आखाइनि दोख्ला माबा माबिसो दंलाबायो माथो माजों बानायनाय मानि बानायनाय आन्दायना थाबाथाय मोनखानायबो नंला आरो नों जायगाखौबो सिनायखायाबा माखो दागाना मा जानला मानला सान्दिं बायदि गाननो नागिरो दावराव गाननानै थाबायना नोङो मायो
मोजां नुदों नामा रिमझिमनिसो हामगोन खोमा 60 माखौ लायो लामारो नामा मा जोङो लाइट আছে নেকি ইয়াত অ ৰাতিত ভাল হ'ব কেনেকা এইটো দাম 120 अ दा लानो हागोन खोमा दा लानो हागोन जागोन दे जोंदो केनेका হ'ব इतो हा जानो गोसो जालायबाय जोंनिया नै हा माखो अ ओइ बर' खोमा बर' देन बर' सासे नुदों बोरैबा दाउदै दो घुगुनिदो जाबाय आरो दा चावमिन जानायनि टाइम दंबावोसो ना आंनि उनाव स्टेज दं बेयाव दा प्रग्राम जागोन बेजाय साइडआव नै बेयो गरखा नेपालि खोमा गरखा ट्राइब बर'निबो दं बेजाय न'खर अबेबा मोनसेयाव दंथाय नायगिरनांगोन दा बेसेबांबा मानसिफोरखौ नायै सेस जालांगासिनो बेसेबांबा साइज ना बर'फोरा हायोना हाया बर'फोरा हायाना ओरैबायदि नांमारो माने बिसोरनि जायगायाव फैदोंना बिसोरखौल' नुयो एकदम बर'फोरा माने खामानिखौनो होआ बायदि नांलायलाङो आरो खिन्थु बर'फ्राबो दं साइज गैया नङा साइजआनो दं माने बिसोरखौ नायनानै दस्रा जायगाना फार्स्ट टाइम आरो खेबसेनो नुनाय जायगा माने खेबसेनो मानसि बुरजा नुनाय बिसोरनिल' नुयो नालाय मानसिफ्राबो गोसोम गैयाना बिसोरनि मानसिफ्रा जि गुफुर आथिंनिफ्रायनो खर' बिजौसिम खानायफोराबो सिदा बिसोरना बिदिनो दहाय फार्स्टआव फैनाय समाव एकदमबारे लाजिनायजों माने जों गोदाव सोराव मोनबाय थानाया आंथ' मोनाखै र' जोंहा एक्सपिरियेन्स दंखायोना फेस्टिभेलफोराव बेरायनाय खिन्थु बे सासेयासो बेरायनाय एक्सपिरियेन्स गैया बेनिखायनो माने एसे गोदाव सोराव नांगासिनो दंमोन आरो बेलेग मालाय जाथि नुजोबनाय नालाय ना ओमफ्राय नों दहाय न'आव थांफिननो होन्दोंमोन ना हा फैनानै न'आव थांफिननो होनना बुंदोंमोन बेसोरनि मानसिल' नुबाय नालाय बासारा रावखौबो नुदिया दासो थायैसो मोजां नांलांबाय आरो जोंना रुम डाइरेक्ट टेन्ट लाना फैदों टेन्ट हाउस नायगासिनो दंमोन जों फैनायनिफ्राय ना जों टेन्ट हाउस मोननायनि थाखाय माने साइडसो थायो नालाय टेन्ट हाउसखौ मोनबाय बेनिफ्राय जों दा गासैखौबो दोनना फैबाय आरो जों टेन्ट लाबोफादों ओमफ्राय टेन्ट थानायनि थाखाय जायगा नागिरनांगोन ना माने मोनसे हटेल माने धाबा बायदियाव दं बेयाव लाना दोनबाय आरो जोङो दा जायगाखौ टेन्ट हाउसखौ ओमफ्राय दा बेयाव बेरायफैगासिनो बिसोरनि मानसि गोजा हा बेयावबो लालायदोंसै मोनसे जेब्राजो बे फेस्टिभेलखौ सोलिबोबाय थानाया दिनै बे बोसोरजों 51 जाबाय गासैबो बोसोरावनो टाइम आरो डेटआ सोलाया माने फेब्रुवारि 15निफ्राय फेब्रुवारि 19सिम बे फेस्टिभेला जायो गासैबो बोसोरावनो माने मोनसे बोसोर मिस गैया आरो बे जायगायावनो जायोबाथाय बेनिफ्राय बेयाव बर' दख'ना गाननाय रावखौबो नुनाय नङा बे सासे राइट साइडआव नोंथांमोना एसे नुनो हागोन बेखौल' नुदों आङो बेबो इडिटिं टाइमावसो नुदों लोगोसे ओमफ्राय बिसोरनि कालसारेल श' जागासिनो दंमोन खिन्थु आं नोंथांमोना देखायनो हानाय नंला मानोना जोंना माइदाङा फार्स्ट टाइम फैदों नालाय माने जायगाफोरखौ बेरायनायावनो टाइमानो थोदिया जोंना बेनिखायनो माने आं देखायनो हादिया आरो खालि जास्ट जों दा जानो लोंनो जों फुङावनो फैदोंमोन ना ओंखाम मोनजायाखै दा जोङो जाहैग्रोदोंसै माबा मोनसे एबार जों मा थांगोन चावमिन जानो थांदोंसै जों सानैजों ओमफ्राय दहाय फुङावनो फैनाय नालाय फुङाव जाना फैनायानो ओमफ्रायथ' जेबो मोनजाखायाखै जों दहाय बावनिफ्राय दा जों चावमिन जादोंसै सानैजों चावमिन जानानै आरो नाइट प्रग्राम नायनांगौ दा खेबसे टेन्टआव थांना थाहैनानै दसे रेस्टबो लागोन ओमफ्राय आरो दा हराव फैफिनगोन आरो जों बेयाव दा खिन्थु उदैनि फुजा खालामग्रोनांसिगोन
Mana? Hah? Chennai nih. So guys, नोंथांमोना आं दा डिमापुरनि सना देखायनि नोंथांमोना माने सनायाथ' गासैनाबो एखेखा नोंसोरनि जायगानिबाबो जोंनि जायगानिबाबो माने दस्रा स्टेटनिबाबो खिन्थु बेयो माने जोंनि खाथिनि नालाय डिमापुरनि नोंथांमोना आं देखायना होदोंसै आरो खेबसे ओरैनो नायथावथावनो मा सेनिलाय किमान दिन गेरेन्टि এনেকা কিবা তো কালারটো 2 বছর যাব পানি লগাই পিনি ডিমাপুরের মাল হয় কালার পানি লগাই পিনি 2 বছর যাব কদর মারছি রিসিভ করো না হ্যাঁ सना आंनो ससमा मोनसे नांगौमोनलै मिथिबाय बिलाइ गोनांखौसो मोजां बिलाइ गोनांखौसो मोजां बैयाव बिलाइ दांनाया हा गाननांगौबा टाच खालामनायखौ लानो ना इखौ लानो टाचा खयदिन थांगोन टाच केनेका लास्टिं एनि दिबनि कि टाचটো टाचটো এইবিলাক এনে কিমান দিন যাব এক মাহ 6 মাহটো নাযাব বেটাৰি চেঞ্জ কৰিব পাৰে না নাই ব্যাটারি চেঞ্জ কৰিব পাৰো এটার লগে এটার বদলে তুমি এটা লো এটা ভালো बेरायनायावनो नै 5:19 जाहैबाय समा दा जानाय लोंनायनि सम नुलासो नुला जालांबाय माथो मानसिखौनो खोमसिथारबाय लाइट लागायबासो नुथारसिगोन जाना लाग्रो दा बेयाव जोङो अमा बेदर स्टिक मोनसे बानायनो होदों आरो स्टिक मोनसेयाव 150 टाका लायो बेयाव बेनिफ्राय आरो बानायनायनि थाखाय एक्सट्रा लागोन आरो माने 100 टाका गासै मोनसे प्लेटसेयाव 250 टाका जागोन दासो मोजां नाङागासिनो नामा मोनाबायना नै मानसिफोरा एसेबांखिनि भिर जाबाय थासिगोन आरो दा बांसिगोनसो थाबायनो जायगाखौनो मोना दा जों रुमाव फैफिनबाय ओमफ्राय नै बैखौ नुदोंना दहाय बेयाव जों सेलफि लालांनाया बेनि खाथियावनो आरो जोंना बेनि गाहायावनोथार ओमफ्राय दा जोंना थांदोंसै टेन्टआव सानैजों दा जाना लाग्रोनि ओमफ्राय दा प्रग्राम नायनोसै लासैनो बा हरबाबो मानसियानो जोबाखै नुवाखै दहाय सानाव जेरैबायदि मानसि दंमोन दा हराव आरो बारासो जादों गसं माबा ला जाबाय दे दा जों टेन्ट सिङाव फैबाय बेनिफ्राय नोंथांमोन बुंनानै जोङो दा पर'था लाना फैखादों जों एडभान्सआवनो अमा बेदर हा ओं लखब अमा बेदर लाबोदों ओमफ्राय बे जाय माबाथ'वाखै आरो जोङो मेट्रेस बथ'वाखैनो जों जाग्रोन लानि नङाबाथाय लेथ्रा जाजोबगोन ना गाहायाव ओमफ्राय जिबो लाना फैखादों बेखौ जाग्रोदोंसै बे अमा बेदर मोनना लाय देखायनि आं खाथियाव बा अमा बेदर स्टिक मोनसेयाव 150 टाका ओमफ्राय मेकिं चार्ज 100 टाका 250 टाका प्लेट मोनसेयाव ओमफ्राय दैया 15 टाका जादों आरो फेस्टिभेलफोराव बांखायोना एसेबाबो बिदि जादों आरो ओमफ्राय बहुत दाम बुस्थुफ्रा आङो नोंथांमोननो गाबोननि भिडिअ देखायग्रो आङो बे फेस्टिभेलनिफ्राय मा लाखो आङो नोंथांमोननो आं गाबोन देखायनो हागोन
बेनिफ्राय जोङो बेनिफ्राय थांला दिनै बेयावनो थादोंसै माने जों आरो प्रग्राम नायगोन होनना सानदोंमोन खिन्थु नायनाय जानाय नंला मानो होनना बुंबाथाय मेंबा एसे गोजान जायो माने एरिया गेदेर ना बेरायजोबनो हाया जों बिराद बेरायबाय जों आं भिडिअफ्रावसो देखायदिया खालि बेरायबाय थानायखौल' देखायबाय माने बायदिसिना देखायदिया जोङो बै सासेया दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंना फेस्टिभेलाव बेनिखायनो माने जोङो माबा माबि नायनो चान्सखौनो मोनदिया बेनि थाखाय खालि बेरायबाय दं ओजों गिदिंलाय माबायदि मोनखो ओमफ्राय नोङो दिनै मोजां मोनदों हा फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स ना मानसिफोरबो बहुत नुबाय मानसिफोरखौ बुंनाङा आरो ओरैबायदि एकदमबारे दे जों जाबाय थादोंसै भिडिअखौ बेयावनो दोनथ'दोनसै गाबोन एक्सपिरियेन्सखौ खोन्थागोन आं